जून रविवार खालि जे जोंनि CSB ग्रेजुएट लेभेलनि थार्ड ग्रेडनि जे पस्टनि एगेन्स्टै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया रिटेन एग्जामिनेसन खुंगोन बे बेलायाव गोबां बिजाथिफोरनिफ्राय बायदिसिना रिएक्शन जों मोनदों। बेनो जाबाय मा जे सासे केन्डिडेटआ सासे बिजाथिया मोनब्रै मोनबा गाहाम डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै एप्लाइ खालामदोंमोन। बे हिसाबै मोनब्रै गांब्रै गांबा गाहाम एडमिट कार्ड मोनदों। दा बिथांमोननि कुइसना जाबाय जों बबे मोनसे सेन्टाराव जिरायगोन जे एखे टाइमावनो जिहेतु जागोन आरो सेन्टारा गुबुन गुबुन आरो सेन्टारा मोनसेब्लाबो बबे माबानि थाखाय जों जिरायगोन बेबायदि मोनसे कुइसन जादों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ जोंनि खेंफोरथिया जाबाय मा जे जिखि जाया सेन्टाराव गावनि सुबिदाखौ नायनानै खाथिसिन आरो गावनि सायख' सुबिदानो बेखिनि सेन्टाराव जिरायब्लानो जागोन आरो बेहाय जिरायखांनायनि उनाव जुदि रिटेनाव क्वालिफाइड जायोब्ला जोङो जेब्ला अरेलनि थाखाय बिथांमोनखौ लिंगोन बे अरेलनि समाव जोङो बिथांमोननिफ्राय अपसन नागिरगोन माबे माबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन बे हिसाबै बबे डिपार्टमेन्टआ फार्स्ट प्रिफारेन्स बबे सेकेन्ड बबे थार्ड बेबायदि फार्स्ट प्रिफारेन्स जायाबा सेकेन्ड प्रिफारेन्सआव सेकेन्ड प्रिफारेन्स जाबा थार्ड प्रिफारेन्सआव बेबायदि जोङो खालामगोन। आरो बेनि उनावबो आरो बाय एपइन्टमेन्टनि सिगां आरो डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। बे डकुमेन्ट भेरिफिकेसनाव जोङो बे अपसनखौ आरो नागिरबावनो हागोन। बे हिसाबै बे खोथाखौ लानानै जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै जों सानो केन्डिडेटफोरनि बेलायाव। दा बेखिनि खेंफोरथिखौ होनो बेखिनि क्लेरिफिकेसन होनो होननानै जोंनि बे मा होनो बे जोंनि प्लेसमेन्टखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बेखिनियावनो आं दोनथ'बाय नोंथांमोननिफ्राय माबा सोंनांगौ एग्जामनि गेजेरजोंनो क्वालिफाइड जासिगोन। मेइन बाथ्राया जाबाय मा जिहेतु सिलेबासा मोनसेयानो आरो ओमफ्राय स्टेन्डार्डबो मोनसेयानो ग्रेजुएट लेभेल आरो ओमफ्राय सिलेबासा एखेयानो। बेयाव जेनेबा जेनेरेल इंलिश थाबाय जेनेरेल नलेज थाबाय एरिथमेटिक थाबाय जिके थाबाय बेफोरबायदि हिसाबै सिलेबासा एखे आरो स्टेन्डार्डबो एखे लेभेल। ना मोनसे बायदिसिना डिपार्टमेन्टनि पस्ट थाया होमबा जेनेबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ गोबां गावबागाव एप्लाइ खालामनायनि 10-12 थागोन मोनसे डिपार्टमेन्टआ बबेबा मोनसे मोननैल' पस्ट दङ बबेबा 10-12टा बबेबा 40-50टाबो थायो। बे हिसाबै बायदिसिना डिपार्टमेन्ट जेनेरेलि केन्डिडेटफ्रा जेराव बांसिन पस्ट दङ बेहाय एप्लाइ खालामो आरो मोनफा मोननैयावलाय बहा मोननो ओरैबायदि साननानै। दा बेहायबो दा बिथांमोना जाबाय मा जों जिहेतु एडमिटआव गांबा मोनबाय मोनबाबा एग्जामाव जिरायनो जों मोननांगौमोन बेबायदि आरो खिन्थु जोङो मोनबा जिरायनांगौ मोनसे एग्जामावनो जिरायनानै जुदि क्वालिफाइड जानो हायोब्ला जोंथ' सानो मा सुबिदासो जादों होननानै केन्डिडेटफोरनि थाखाय। आरो सेन्टारा एखे आरो सिलेबासा एखे नालाय खालामो आरो बेहाय जोङो हरनांबाय। बेनिफ्राय दा बेनिखायनो जोङो खिन्थु बे एडभार्टाइजमेन्ट बुङाखै मा मोनसेल' पस्टनि एप्लाइ खालामनो हागोन बा मोनसेनि बारा एप्लाइ खालामनो जोंबो इन्ट्रेस्ट गैया जों साइलेन्ट थादों आरो मोनसेयावल' खालामनो हागोनबो होनना बुङाखै मोनसेनि बारायाव खालामनो हागोन होनना बुङाखै केन्डिडेटफ्रा गावनि गोसो मथे मोनथाम मोनब्रै मोनबा गाहाम खालामदों आरो खोथाया बेनो। दा बे बेलायाव ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जेनेबा मोनसे सेन्टाराव जिरायबायना खिन्थु बे गुबुन गुबुन सेन्टारावबो बिनि सिटआ थागोन कुइसन पेपार थागोन OMR सिट थागोन एबसेन्ट थागोन ना। दा एबसेन्ट थांबा आं बेयाव जिरायनोसै आंनि बदलै आंजों एखेबारे नुनाय मानसि आं बेहाय जेनेबा फाथायहरनोसै प्रक्सि केन्डिडेट बिदि थानो हागौ बिदि केसजों थानो हागौ। दा बेयो सिरियास आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि इन्सट्राक्सन होनांगौ एकदम सेन्ट्रेल इन्सार्ज खालामहरगोन आरो बे जायफ्रा चेकिंआव थागोन पुलिस थागोन नालाय बेखौ डिस्ट्रिक्ट भिजिलेन्स खालामनो होगोन आरो जाहाथे डुप्लिकेसि जाया प्रक्सि केन्डिडेट जादों। दाखालि बे बिजि सेक्रेटारिनियावबो बिदि मोनसे केस जादों काजलगाव इउएन कलेजाव हमजादोंमोन आरो बिदि प्रक्सि केन्डिडेट अपसन थागोन एप्लिकेसनाव जेराव एप्लाइ खालामदों मा डिपार्टमेन्ट एप्लाइ खालामदों बेखौ जोङो सोंगोन अरेलाव लिंहरबा दा मायाव एप्लाइ खालामदों सारमानि बे जाय माने परीक्षा लिरगोन बिसोरो सानदोंमोन माने डिफरेन्ट थारिखआव जागोन सानदों बेखायनो बे खोथाखौ बुंगोन। बिथांमोननिफ्राय जानांगौमोन खिन्थु बेबायदि खालामब्ला बे एग्जामखौ फोजोबजोबनो जों एखमबाबो 6 मास बोसोरसो नांगोन। आरो ओमफ्राय मोनसे खोथा दङ बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआव मोननै मोनथामल' पस्ट दङ बे मोननै मोनथाम पस्टनि थाखाय मोनसे आलादा एग्जाम होनायावथ' सम्भब नङा। आरो मेन खोथाया जाबाय मा सिलेबासा मोनसेयानो ओमफ्राय स्टेन्डार्ड बा लेभेला मोनसेयानो नालाय ओंखायनो कम्पेक्ट खालामबाय आरो बेहाय
पस्ट खालामदों 416 पस्टआ ओमफ्राय केन्डिडेटआ जाबाय मा 416 पस्ट थार्ड ग्रेड ग्रेजुएट लेभेल नन टेक्निकल ओमफ्राय टोटल नाम्बार अफ केन्डिडेट्सआ जाबाय 47,068 4708 टोटल नाम्बार अफ केन्डिडेट्स आरो टोटल 75 सेन्टाराव एक्रस दा मिटिं जागोन आरो बे गांब्रै गांबा खानायनि मोनसेल' जिरायनायनि प्रब्लेम जानाय दं अपसन थागोन आरो मेन बाथ्राया जाबाय बेनो सार बे अनलाइन